खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना गासैबो सान्नी लिय'नखौ सिनायो आरो दिनै बिनि मोनसे नोंथांमोना मिथियै मोनसे स्ट'रि नोंथांमोननो खोन्थागोन। बियो जेब्ला स्कुलाव फरायबायदोंमोन बै समाव गाइखेर लोंनो बिराद बासोगारोमोन। ओमफ्राय सानसेखालि बिमाया बिदिनो स्कुलाव थांनो गोनाङाव गाइखेर गिलाससे बिनो माने हरलिक्स लगायनानै टेबोलाव दोननानै होनबाय गाइखेरखौ लोंनानै थां होननानै। बेयावनो बियो माने लोङा होननानै थांनो नागिरदोंमोन। थांनो नागिरनायाव ओमफ्राय बिमाया हमना लाना फैफिनबाय। हमना लाना फैफिननानै गाइखेरा थबनो लों होननानै। बिदि होननायाव बियो आरो माने एसे गाबां जाबाय लोङा होननानै आरो बिफानि सिगाङाव खोन्थाना होबाय जे गाइखेरखौ आंनो जबरदस्ति खालामबाय दोङो लोंनो थाखाय होननानै। इयाव आरो बिफायाबो होनबाय लोङै थां गाइखेरखौ लोंनानै स्कुलाव थां। बिदि होननानै गोबाव सम माने बिमायाबो बिफायाबो बुजायबाय। बुजायनानै ओमफ्राय गाइखेरखौ लोंनायसै। भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय साबायखर नोंथांमोनखौ एसे मोजां जानो सिखायो। सान्नी लिय'ननि नाम खोनानाय लोगो लोगो भिडिअखौ माने नायबाय थादो आरो मा होनगोन आङो होननानै एसे मोजां जानो सिखाय मिथिबाय। इमान गाज्रि भाबखौ सब समावनो लाबाय थानाङा। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।